खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आं एन महिलारि लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ गिबियावनो साबस्क्राइब खालामदो। खन्थाइनि मुं गोरबोनि रजे। खन्थाइखौ लिरदों अमित स्वर्गियारि, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। फैदो दानिया आं खन्थाइखौ आवरायलांदिनि। गोरबोनि रजे। सुजुदोंमोन नोंखौ लानानै आं मोनसे गोदै संसार जानो। सानदोंमोन आं नोंखौ लानानै आलो आलो गोजोनै थानो। नाथाय सना आं नोंखौ बे जोनोमाव अरायबो मोननो गसाइनियाव हास्थायो। आखाइयाव आलारि बाथि लानानै सिबियो आं अबुं गसाइनि सेराव। नाथाय सना नोंसो मा सानो? नोंनि गोसोआव दुखु दाजा सना। गोसोआव जेब्लायबो गोजोननाय लाबोनो नाजा सना। आंदि नोंखौनो बे जिउआव थार होननानै सानना लाबाय। आंनि जिउआव नोंनो गिबि आरो नोंनो जोबथा। आं नोंखौ नेनानै थागोन सना अरायनि थाखाय बै निजोम रुपहि दैसा सेराव। हाय लोगोफोर, खन्थाइखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै गालां, जाहाथे आंनि गोदान गोदान शायरि आरो ब्लग भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो।